खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजेब बसुमतारी आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खाम्फा आरो चन्दन बिथांमोननि सायाव फिन आरोबाव बाथ्रा बुंदों एबा खुगा बेखेवदों आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा चन्दन आरो खाम्फा बरगयारी बिथांमोननि मुं लानानै मिनि बाथ्रा बुंदों आरो खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि दोलोआव फैनानै एबा थांनानै सेवहैबाय एबा सेवना दंहैयो लोगोसे फैबाय थानाय समाव जुदि बिपिएफ दोलोआव फैफिननो नागिरो अब्ला माब्लाबाबो बिपिएफ दोलोआव खाम्फा आरो चन्दनमोनखौ जायगा होनाय जानाय नङा एबा खाम्फा आरो चन्दनमोनखौ बिपिएफ दोलोआव लाफिननाय नंला होनना बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांनि गेजेरजों बाथ्रा बुंदों बे समाव फिन फोरमायबावदि खाम्फा आरो चन्दना इउपिपिएल दोलोआव थांनानै सेवनानै थाहैबाय खाम्फा आरो चन्दनखौ इउजि ब्रह्म आरो रोनगोरान नार्जारी बिथांमोना माबोरै बावनो हानो जेराव थांनाय गोलाव समाव खाम्फा आरो चन्दन बिथांमोना इउपिपिएलनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मा हेंथा खामानि मावबोदोंमोन बेखौ माब्लाबाबो इउजि ब्रह्म आरो रोनगोरान नार्जारी बिथांमोना बावनो हानाय नङा आरो खाम्फा आरो चन्दनमोननि बाथ्राखौ आं मोनथिया नामा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि चन्दन आरो खाम्फा बरगयारी बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि दोलोआव फैनानै सेवनानै थाफैबाय आरो माब्लाबाबो बिपिएफ दोलोआव जुदि खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना फैफिनो अब्ला मालाब्लाबो बिपिएफ दोलोआव जायगा होनाय जानाय नङा होननानै बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला खाम्फा आरो चन्दन बिथांमोननि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदों लादिनि কার কথা শুনিছে আমি নলম খাম্পাটো রিজেক্ট মাল ইয়াৰ কথাহে সুধিব আপুনি কাৰ কথা সুধিব খাম্পা যাই পেলাই ফচি আছে এতিয়া হা চন্দন আছে যাই পেলাই ফচে এই খাম্পা আৰু চন্দনক ইউপিপিএলে জাগা দিয়া মানুহ হা এইটো চবেই জানে এইটো মোৰ খাওয়া কেনেকৈ সহ্য কৰিব চন্দনক খাম্পাক ৰংগৰাই কেনেকৈ সহ্য কৰিব এই চন্দন আৰু খাম্পাক হা আমি কাহানি নাজানে ফচি আছে এতিয়া থাক আমিতো নলম বিপিএফে কাৰো সহায় নোলোৱাকৈ অকলে নিৰ্বাচন খেলিব আৰু আমাৰ পজিশ্যনটো খুব ভাল আমাৰ নেক্সটতে বিজেপি আছে পজিশ্যনটো ইউপিপিএল নাই 4 নম্বৰ